Mangarang Benedi Tampisniti Rongzali बैसागु बिदाय फोरबोआव नुजाफैनो हानाय मानगोनां आलासिनो दंफैयो गांसे गांसे आर'नाइजों बरायना लाबोनो सानदों मानगोनां जोंनि सेनांगुजों बोथोर गामिनिनो मानगोनां बेनसिल बसुमतारी बिथांखौ जोंनि दानसोरां आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायो जोंहा आलासि दंबायो जोंनि सेनांगुजों बोथोर गामिनिनो बोसोनगिरि दिथागिरि मोनफ्रोमबो खामानियाव जोंखौ आसिथियै दिन्थिबोनाय फोरोंबोनाय मानगोनां श्री बेरेमोदै मोसाहारि सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बे हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय मानगोनां बेरेमोदै मोसाहारि सार बिथांनो बे आफादखौ जोङो गथायना होनाय जाबाय दानसोरां आफादनि दैदेननायाव गोजोन फोथार गामिनि सिङाव खुङै खुङै खुंबोनानै खुंगा 37थि बैसागु मेला रंजालि आफादनि जिथु दिनै दंफां गायनायनि फारि बे दंफां गायनाय फारियाव जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनि गामिनिनो मानगोनां डक्टर बेनसिल बसुमतारी सारखौ दा बिथाङानो दंफांखौ गायजेनगोन आरो बे दंफांखौ जों मानि थाखाय गायनांगौ दंफाङा जोंनो मा होयो बेनि सोमोन्दै सारा गुवारै एसे दा बेखेवलांगोन बेनि उद्देश्यआ मा बेखौ जाहाथे उन्दै उन्दै दानि जाखांबोनाय गथ'फ्रा दंफांनि सायाव मा बेबहार माबोरैहाय जों हरनांगौ माबोरैहाय फालो फाथो खालामनांगौ बेनि सोमोन्दै गुवारै बुंनानै सारखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसेनो दिनैनि गिबियाव दंफां गायनायनि सिगां फंनैसो सारखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय मानगोनां जोंहा गोजोन फोथार गामिनि दानसोरां लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे आयं आरो सारमोन लोगोसे जोंहा फंबायमोन नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे गोदान बोसोरनि बैसाग दाननि बयखौबो हामलायनाय जासिहरनाय जाबाय आरो लोगोसे खुलुमनाय बावहरबाय दा जोङो दंफांखौ मानो गायो बेखौ मानो गायो प्राया एवारनेस गैया थारमाने सानो मानसिफोरा दंफांखौ गायनांगौ खोनायो दंफांखौ गायनांगौ किन्तु मानो थाखाय गायो जों बांसिन गायनायनिख्रुइ मा खालामो दंफांखौ दानफायनायासो बांसिन ओंखायनो दा गोबां जोंनि बुहुमनाङैनो सरकारा हाबाफारि लादों जोंहा दंफां गायफिननांगौ दा दंफांखौ मानो गायनांगौ दा गिबियावनो जोंनो थांना थानो थाखाय मा नांगौ जोंनो बार नांगौ नङा होमबा मा नांगौ अक्सिजेन नांगौ नैबे बाराव मिथिंगायाव मा थायो अक्सिजेन थायो जायखौ जों मा लायो हां लायो अक्सिजेन गैयाबा
बे बुहुमनिफ्राय मानसिफोरा जोबस्रांलांगोन, थांना थानाय नङा रावबो। जेसेबां जिब जुन्थु दङ, दाउमा दाउसा दङ, मानसि दङ, जेसेबां लैथोआवनो जा, नैबे जोंहा हायावनो जा, जेबो थानाय नङा, गासिबो थैलांजोबगोन। दा बिनि थाखाय जोंनो मा नांगौ? दंफां नांगौ। बे अक्सिजेनखौ सोर हगारो? दंफाङा हगारो। बोरै हगारो? दा नैबे बारावनो मोनसे गेस दङ, बार दङ, बेखौ मा होनो? कार्बन डाइ अक्साइड होनना बुङो। कार्बन डाइ अक्साइड, कार्बन डाइ अक्साइड। दा बे कार्बन डाइ अक्साइडखौ दंफाङा जेरै मानसिफोरा आदार जायो, बेफोरबायदिनो दंफाङाबो आदार जायो। दा दंफाङाबो मोनसे मा? बे जिबित बुस्थु, जिउ गोनां। जेरै नोंखौ दानबा मानसिफोरा नोंखौ बुबा सायो, दंफाङावबो बेफोरबायदिनो सायो। ओंखायनो बेफोरखौ दंफांखौ जोङो बासायना लाखिनांगौ। जेरै नोङो गावनि बिमा बिफा, फंबाय, बिदाफोरखौ आबोर लायो, दंफांखौबो बिनि थाखाय जोङो आबोर लानो गोनां। दा बियो जोंनो थाखाय मा होयो? बार, अक्सिजेन होयो, जायखौ जों हां लानानै दा बुहुमाव थांना दं। दा बेल' नङा, दंफाङा जोंनि मा? बे आदारनि मोनसे गुदि मा बियो? सर्स होनना बुङो, जायनिफ्राय जोङो आदारखौ मोनजायो। जेरै नोंसोरनो बिमा बिफाया मा होयो? मेथाइ माबा माबि बायना होयो, नङा होमबा? बेफोरबायदिनो दंफाङाबो जोंनो मा होयो? बार, हावा, मोजां मोजां मा? बारहावाखौ सोदाङो दंफाङा। ओंखायनो जोङो दंफां गायनांगौ जायो। दा बिनिफ्राय जोङो दंफां लाइफां गायबा मा मोनजायो? फिथाइ सामथाइ गोबां मोनजायो, नङा होमबा? बेजों लोगोसे दंफां गायोबा जोंहा नैबे मिथिंगायाव मा जायो? जिब जुन्थुफोरा थांना थायो। दा गोबां दानि फंबाय बिनानाव मोना गोबां गोदोनि जिब जुन्थुफोरखौ नुलाङासै, लामानि गोमालांबाय, दाउसेन दाउला गोमालांबाय। जिब जुनारफोर नेवलाय नुला, दुलाबाथा नुला, जेबो नुला, नङा होमबा? मानि थाखाय जादों? मानि थाखाय जोबस्रांलांदों? दंफां लाइफां गैयिनि थाखाय। दंफां लाइफां थाबासो दंफां लाइफांनिफ्राय आदार मोनजानानै जिब जुनारफोरा थांना थागोन। ओंखायनो जोङो दंफां लाइफां गायनांगौनि गोनां। आरो बेजों लोगोसे जोंहा मा लाबोयो? दंफां लाइफां गायोबा बार अखा लाबोयो, जाय जोंनि थाखाय जोबोद गोनांथि, नङा होमबा? जोङो आबाद मावनांगौ जायो। दैज्लां बोथोराव नै जोंहा आबाद मावसिगोन। दा बे आबादखौ मावनो थाखाय जोंनो मा नांगौ? बार, दै, अखा नांगौ। ओंखायनो बे बार, दै, अखाखौ सोर लाबोयो? दंफाङासो लाबोयो। ओंखायनो दंफांखौ जोङो गायनांगौ। जेसेबां दंफां थायो जोंहा मिथिंगायाव एसेनो मोजां। आरो बेजों लोगोसे बेल' नङा, दंफांनि गोबां माखासे रलफोर दङ। माने दंफाङा गोबां माखासे जोंनो मा? प्रटेकसन, थारमाने गोबां माबानिफ्राय डिजास्टार, बेनिफ्राय बासायो जोंखौ। जेरै हमना ला जोंहा दैबाना जायो, नङा होमबा? दैबानानिफ्राय होबथायो दंफाङा। हा खुरखानाय बेफोरखौ होबथायो। ओंखायनो जोङो दंफां लाइफांखौ गायनांगौ गोनां। दा दंफां लाइफां गैयाबा जों बे बुहुमाव थांना थानो हानाय नङा। ओंखायनो जोंहा बोसोरफ्रोमबो मा फालिनाय जायो? बुहुमाव एनभाइरनमेन्ट डे फालिनाय जायो, नङा होमबा? मा थारिख खालि फालिनाय जायो? 5 जुनाव एनभाइरनमेन्ट डे फालिनाय जायो। बे दिनखालि बयखौबो दंफां लाइफां, सासे मानसिया मा? फांसे दंफां गायबाबो गोबां, नङा होमबा? जोंहा रोजा रोजा सुबुंफोर दङ बुहुमाव। साफ्रोमबो फांसे फांसे दंफां गायोबा रोजा रोजा दंफां लाइफां जागोन जोंहा। अब्ला दंफां लाइफां थायोबा
नैबे बारहावाखौ मा खालामगोन दंफाङा सोदांगोन। दा जोंहा नै बारहावाया सानफ्रोमबो गुलाय गुजाय गुबुंले जालांगासिनो। मानो थाखाय जादों? बारहावाया गुबुंले जायोबा मा जागोन? बेमार जागोन। नोंसोरो मा जागोन? थाब थाबनो थैगोन मानसिया। हावाया मा? बारहावाया गुबुंले जायोबा मानसिया थाब थाब बेमार जानानै थैलांगोन। ओंखायनो दंफां लाइफां गायनांगौ गोनां। जाय दंफां लाइफाङा जोंखौ बासायना लाखियो। दा दंफां लाइफां गायनायनि मेन उद्देश्यआ बेफोर आरो। दा जोंहा गामियाव बिदिनो जोंहा गिदिर गिदिर दंफां लाइफां गैला। दा बिदिनो आं बयखौबो रायजो राजाखौ बेखौनो खावलायो। दा जि हायो नोंनि बारि बागान जेसेबां दङ नोङो खालि जायगा दोनालासिनो, नैबे जोंहा लामाफोरा ओरैनोसो लांदां लांदां दं नङा होमबा? दा गाव गाव नैबे लामा जिं जिंफोराव गायना लायनो हायो माबा मोनसे। जेनेबा माबाखौनो नैफोर फिसा फिसा दंफां सायख्लुम दंफां गायाबाला नोङो माबा मोनसे बिदिनो गिदिर गिदिर दंफां बा फिथाइ सामथाइ दंफां गायना लानो हायो। दा आं बेखौनो खावलायो रायजो राजाफोरखौ, खालि जायगा दोनालासिनो जोङो दंफां लाइफांखौ गायना दोननांगौ। लोगोसे जोङो जेनेबा सोरबाफोर मददफोर नांगौबा जेनेबा दानसोरां लाइमोन आफादा हेफाजाब होनो हायो दंफां लाइफां गायनायफोराव। दा जोंनो बिराद गोनां। जोंहा मोनसे थांखि लानांगौ, दा गामिखौ रल मडेल खालामनांगौ मोनसे, नङा होमबा? मडेल भिलेज खालामनांगौ। दा बे मडेल भिलेज खालामनायनि थाखाय जोङो लारि लारि दंफां लाइफां गायनांगोन। लोगोसे बेजों लोगोसे फुल बिफां माखासे नैफोराव जोंहा फिल्ड, बेफोराव खालि जायगा दं नङा होमबा? बेफोरखौ जोङो मोजाङै फुलफोरजों साजायनानै मोनसे मडेल खालामनांगौ। दा बेखायनो जेनेबा दा आंबो एसे साक्सेस जाया नङा जाहैबाय नङा होमबा? लासैनो फैगोन बोसोरफोराव जोङो जि गरसे गरनै मोनो आंनि फारसेनिफ्राय बिदिनो बयनोबो गावजों गाव मदद खालामलायनानै जोङो दा गामिखौ रल मडेल हिसाबै खालामलांनांसिगौ। लोगोसे बे माने आंनि थांखि आरो। दा बेयाव माने आं बेखौनो खावलायो बयबो सेंग्रा सिख्ला, दा जोंहा सिख्लाफोरा ओंखाराखै सासेबो नङा होमबा? बेखौ दा जोङो एसे बयबो बुंहैलायनांगोन, बिमा बिफाफोरनो फोरमायनांगोन। एसे सिख्ला दानि मडार्न जुगा नङा होमबा? गोदोनि बायदिथ' माबा जों बेफोरबायदि न' सिङाव हाबलायना थाबाय थाबा जाला। दा बेफोराव ओंखारोबा एसे गाव गावनि माबायानो पार्सनेलिटि नङा होमबा? मालाबा नोङो फंसे बुंनो रोंबानो बे जोबोद गिदिर बाथ्रा। ओंखायनो जेनेबा बिमा बिफा सोरबा दङबा गाव गावनि फिसाफोरखौ जेनेबा बिदिनो बेफोरबायदि समफोराव बिदिनो नुजाफैनो थाखाय दान्दिसे जेनेबा बारा हायाबाबो 5-10 मिनिटनि फैनानै जेनेबा थांफिनजायो नङा होमबा? दा बेफोराव माखासे बिदिनो जोंहा सिख्लाफोरखौबो लोगो लाफानांगोन। रावबो गैयानो सिख्लाफोरा फैलायाखै। बे माने बिदिनो सम गैयिथ' नङा नङा होमबा? समाथ' दङ। दा मानि थाखाय फैयाखै? दा बयबो दा मबाइलावनो बांसिन मुखुब थायो, मबाइल नायबाय थायो। दा बेफोराव फैयोबा माखासे मा जायो जोंहा पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट जायो। जायनाखि बेफोराव फैयोबा माखासे फंसे फंनै जि खोथा सोलोङो बे उनाव साख्रि बाख्रि नागिरनाय माबा मोनसे आनजाद होनाय बेफोराव जोबोद मदद होयो। इन्टारभिउफोराव सोंगोन नोंखौ आलाबा मानो थाखाय बे दंफां लाइफांखौ गायो होनबा मा जवाब होनो? खोथाया बेफोरबायदि। माथ्र जेनेबा बिदिनो जेनेबा जों गोदो बेयाव गामियाव जेनेबा माबायाबाबो पार्टिसिपेटफोर लायाबाबो दस्रा बिदिनो बाहेरायाव फरायनाय, बाहेरायाव बेफोरबायदि माबा मोनसे प्रग्राम जायोबा जों थाङोमोन आरो माने आइडियाफोरखौ लायो। दा ओंखायनो आइडियाफोर बेफोराव माखासे गोबां मोनो। ओंखायनो बिमा बिफाफोरा जोंना गामियाव दा जोङो मोनसे रल मडेल गामि जानोबा बेफोराव गासैखौबो बाहागो लाहोनो हानांगोन। दा बेखौ बुंनानै जोङो दंफां गायनाय हाबाफारिखौ आवगायलांसै। बे सानिखौ खोबजोबनाङा दंफांखौ बे समान खालामनांगौ।
थुद्राय बेबायदि मोनबायना न'आव थांनानै दा दंफां गायहैदे बारियाव दंफां गायहै फांसे फांसे दे फै बयबो फै ओमफ्राय दै एसे गिथां फट' मोजां मोनसे लादो दे बयबो फै फैबाय बन्द' खालामाखै बयबो दे सासे एसे Oleh.